धेमाजि सोरखारनि हाबिला गोनां जल जीवन बिथांखि लुनायाव नेमखान्थि गैयै सोमजिदों। धेमाजि निबिरखानि रायजोआरि सावस्रि आरोंदायारि बिफाना धेमाजि गुथुं न'फाम गामियाव लुबाय थानाय जल जीवन बिथांखिनि खामानिया दिनैसिम 1.5 बोसोर जाबाय, नाथाय दिनैसिम आबुं जायाखै। जायनि जाहोनाव गामियारिफोरा गोग्गो लोंग्रा दैनिफ्राय जानगाराव थानांदों। बे गामिनि रायजो राजाफोरा अजद दैखाङो दि ठिकादारआ गाहाय थाखोनि खामानि मावगासिनो दं आरो मावनांगौ बिबानखौ आबुं मावना होआखै। धेमाजि गुथुं न'फाम गामिनि सुबुंफोरा गोदो गोदायनिफ्रायनो गोग्गो लोंग्रा दैनि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। लोगोसे गोग्गो दै लोंनो थाखाय गामिनि रायजो राजाफोरा दैज्लां बोथोरनि सिगां आद्रा जाना थानाय जल जीवन बिथांखिनि खामानिखौ आबुङै मावफुंना होनांगौनि अजद दैखांदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।